हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लग्सआव बयखौ फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरलायबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहा दासान्दि इसोरनि अननायाव मोजां दं आंबो मोजाङै दङ आरो आङो दा मानि भिडिअ बानायनांगोन होनबा फाग्लिनि भिडिअ ओरैनो जास्ट सफाल' दै लोगोफोर आरो आं मानसिखौ नुबाथ' खेबनो लाजिना लोगोफोर बेनिखायनो आंनि भिडिअआ मोजां जाया जानो हागौ लोगोफोर आङो नै थफ्लाया जेरै फाग्लि एरे जेरै फाग्लि एरे सफा थाबायलांगोन आरो भिडिअखौ जागायनि सिगां नोंथांमोनखौ जागायनि सिगां मोनसे रिकुवेस्ट मोनसे खावलायनाय आंनि बे मदननि ब्लग्सखौ जाय दाबो साबस्क्राइब खालायाखै अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर आंजों उन थांफादो थौदो बिदिब्ला गोजोन गैला मानसियाव बानायदोंना दै बोरि दै बोरि दा लोगोफोर आंनि भिडिअ फाग्लिनि भिडिअ लानाया माबायदि जादों एक्टिङा माबायदि जादों आं बारा रोङा बेनिबो बारा एक्सपिरियेन्स गैया रावबो फोरोंग्राबो गैया खुथार फोरोंग्राबो गैया आंनि गोसोजों बानायनाय लोगोफोर आं दा माबायदि जादों माबायदि मादों आंनि बे भिडिअआ आरो अननानै हेड कमेन्ट होनै सालायाबो गिदिंसिनथारलासो खर'फ्रा बारा जालाना माबायाबो बेकग्राउन्डआबो लोगोफोर नै जेरै फाग्लि एरै जानला मोनला बानायलाबायबाय मा भिडिअ बानायलाबायो जानला मोनला लिलि लाला दिन्दां फादां बेबायदि होननो नाङा लोगोफोर आरो अननानै लोगोफोर आङो निमाहा बियो कमेन्ट सेक्सनाव गाज्रि दाहोनहर दे लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै सान्दुंआबो गोसाथारना लोगोफोर आं भिडिअखौ बेखिनियाव दोनसै दे लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन।